हेलो लोगोफोर बड' जब इनफो यूट्यूब चेनेलाव बरायबाय एसएससि एप्लाइ खालामनायाव मिस्टेक खालामनाङा बेनिखायनो नोंथांमोना जेब्ला एप्लाइ खालामगोन 30 नाम्बारखौ येस होथार बेनिफ्राय फट'आव नोंथांमोना डेट थानाय नोंथांमोना खालामना लानांगोन बेबायदि खालामनांगोन बेनिफ्राय नायदो दानिया बेबायदि पेजआ फैनाय जानांगोन आरो जेब्ला एप्लाइ जागोन दा नैबेबायदि फैनाय जानांगोन डेट थानाय जानांगोन दा बेनिखायनो 30 नाम्बारखौ येस होथारनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनाय टाइमाव दा बेनिफ्राय फट' मिलायनाय साइजआ नोंथांमोना नायना लादो हाइटआ 4.5 cm बेनिफ्राय वेटआ 3.5 cm एबा सेन्टिमिटार बेनिफ्राय सिगनेचारा नायदो दा सिगनेचारा लोगोफोर नोंथांमोनाबो मिलायनांगोन दा बेनो जाबाय हाइटआ 2.0 cm आरो वेटआ जाबाय 4 cm जानांगोन एबा सेन्टिमिटार जानांगोन दा बेनिफ्राय नैबेबायदि मिलायनांगोन अब्लानो बेबायदि नोंथांमोना नुगोन आरो बेबायदि नोंथांमोना साबमिट खालामनांगोन बेनिफ्राय येस होनांगोन दा बेनिफ्राय रेसआ 5 किल'मिटार खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 1600 मिटार्स खारनांगोन दा नोंथांमोना टाइमखौ बेयाव नुनो मोनदों बेसेबां दङ दा बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 28 इयार्ससिम एप्लाइ खालामनो हायो एसटिफोरा